गिबियावनो आंनि प्रान्जलि सिलारि इउटुब चेनेल नोंथांमोनखौ बरायग्रोनाय थाबाय। दिनै आं ओरैनो माखासेखिनि खामानिखौ मावनो थाखाय आखायाव लादों। ओरैनो थास्लायस्लायसै आरो आंनि माखासेखिनिया न'आवहाय थोरसि लथा दोनग्राफोरा एसे गाज्रि जाबाय नालाय माने आं बेखौ एसे फोसाबगोन आरो माने गोदान बानायगोन। बे सिस्टेमा मा सिस्टेमै बानायनाय जायो बेखौ दाहायसो मिथिसिगोन। जेब्ला आं खालामो अब्लासो बेखौ दानो खिन्थानो हाला। ओमफ्रायो बिनि फैबाय दंनायाथ' दंखायो नालाय माखासेखिनिया दं, माखासेखिनिया गैया। ओरैनो टेबोल दं, ओरैनो ओंखाम जानायावबो बाहायनांगौ नालाय बेयावथ' माखासेखौ माने माबा खालामजाया। ओमफ्रायो ओरैनो थिं सिरि बा साराय सिरिसो खालामनाय जागोन आरो थ' नोंथांमोना नायलांदो बिदिबा। मोजां बुस्थुआ सिम्पोलै जाबाय आरो ओरैनो गाजोलफोर दोलाबायबाय दाखुसिया ना मा होनो सिङाव दोलाग्राया दोबाय आरो नै बाथामफ्राबोथ' मोजां बुस्थुखौ बाहायजाया बिदियाव ओरैनो जाबानो जाबानो थ' नोंथांमोनहा जुदि नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालाम।